Hey guys, good evening. So finally बेसेबांबा गोबावनिफ्राय एक्साइटेड जानानै थानाय गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ नै दिनै आंबो नायनो फैबाय। बिराद मानसि बिर आरो ओमफ्राय मानसि होंगो दोंगोनि दावरावबो नालाय बिनिखायनो आङो भिडिअ'आव जेबो बुङासै। जास्ट ससे भिडिअ' खेबनानै भइस अभार होनाय जाबाय जे आंबो गाब गैयै जायख्लं सावथुनखौ नायनो फैदों होननानै। स' नै बेलायथो लोगोफोर गाब गैयै जायख्लं जोंना फैनाया एसे लेट जाबाय आरो बिनिखायनो जोङो फार्स्ट श'खौ नुफैयासै। दा जों सेकेन्ड श'खौसो नायनो थाखाय नेगासिनो दङ। स' फार्स्ट श'आनो जोबाखै नालाय स' बिराद एक्साइटेड गाइसमोन नायनो थाखाय। स' बिनिखायनो नेगासिनो दंथारो आरो सेकेन्ड श'आवबाबो नायनोसै होननानै। ओमफ्राय आंनि भिउवार्स नोंथांमोनाबो सोर सोर बे गाब गैयै जायख्लं सावथुनखौ नायखांखो स' कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो। स' नै सिङाव हाबफैबाय दायो। दा देखायथ'वाखै आरो एसे मानसि नांबावगौ नै बिथिं। स' फाइनालि गाइसमोन सावथुनखौथ' नायखांबाय, नायनानै जोबोर मोजां मोनदों। स' मोजाङानो जादों। स' नोंथांमोनाबो सोरबाफोर नायाखैब्ला बयबो नायनानै सापर्ट खालामोब्लानो जाबाय जोंनि बर' सावथुन मुलुगखौ दावगानायनि। आरो मोननैसो फट' केपचार खालामनाय जाबाय, नाथाय आं भिडिअ' खालामाखै दे लोगोफोर। स' नोंथांमोनखौबो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना जायखिजाया सावथुनफोर नायोब्ला भिडिअ' खालामनानै बेफोरबायदि दा हगार। स' नोंथांमोना नङाब्ला खैफोद गोग्लैनो हागौ।